बिनो जिरायदो सार जागोन दे दे पुलिसाराव जिरायदो ओइ बुरै साया लाबोदो जोङो साहाखौ लोंनायनि सिगां आर'ज खालामनो नामा फरायसाफोर आं खालामसै आर'जखौ नोंसोर बयबो मेगन मिसिबदो आं आर'ज खालामनि जिनि सिगुरथाया फैसा नोंखौ हामबाय होननानै आङो मानो होनबोला जोंनि रानखानाय गारायखौ सिग्लाबहोनो थाखाय नैबे पालकलाहानि न'आव साहा रोजानाय मुवा दोङो आफा इसोर जोंनो साल' होआखै जोंनो आरो मोनबा मुवा होदों बे मोनबा मुवाखौ आं आफा इसोर मोनसे मोनसे खारलांसै दे आफा इसोर गिबियावनो जोंनो साहा होदों आफा इसोर सोरनियाबा संख्रिसा जानो हागौ सोरनियाबा सिनिसा जानो हागौ नाथाय आंनियाबा बिना सिनि आफा इसोर आं बेखौनो मोजां मोनो आफा इसोर नैथियाव दङ एनथाब सिबिंनि ना नारेंखलनि आफा इसोर आं मिथिया दा सेफायबासो मिथिगोन आफा इसोर थामथियाव अनासिबो दोङो दा सोलाबासो गम मोनसिगोन आफा इसोर संख्रिनि ना सिनिनि आफा इसोर आं मोननैखौ बावगारबाय आफा इसोर दा नायना खालामफिनसिगोन दे आफा इसोर संख्रिनि आफा इसोर अनासिया संख्रिनिमोन आफा इसोर आरो जोंनो नारें खमला गोदैबो होदों आरो चक्लेटबो होदों आरो मोनसेयाव जोंहा केकबो होदों आफा इसोर हामबायदो आफा इसोर आमेन औ दे फरायसालियाव हानहरदो नै पालक लाहानिया गोथाव माथो एनथाबा फरायसालियाव न ओइ सुगिदार लाहानिया संख्रि गोबाबमोनलै साया साथुदा जोंनियावबो फरायसालियाव लाहानाव हांनांगौमोनबाथ' साहाखौ आं लोंनो हाला फरायसालियाव बिराद साहानिफ्राय लोंबोयै नै पालक लाहानाव मोनबा आइटेम होनायखाय आं साहाखौबो हाला दां लोङाबा सार हाबलांदो जागोन दे हाबलांनायल'बा पालक थाफानांगोन दे जागोन दे ओइ थौ हेलो परिसारक मस्त गोजां माथो नोंसिनिथिं आंलाय कम्बल गांसेल' लाबोनायमोन जि खोखो गोजांबायना माथो आं खोनानो मोननाय बायदिबा पालक नोंसिनिथिं थांनाय बोसोराव बरफ सिरिनायनो सिरिदों न'आव बायलायलायदों जाहाबो मोसौआनो थैदों मारै बरफ सिरिनानै हाबाब आसुरित खोथा माथो आंबो खोनानायमोन गामियाव थानाय समावनो जि गोबानो बेसेबां गोजान दंबावलै फरायसालियाव खाथिनियानो सार फुलं खाथिनिया बै हलानिया ए थ' बिराद थान्दा ना सार जिरायदो जागोन दे हामबाय बिमा गथ'फोरा लाबो
Sar bisono gथ'फोरा बे हिनजावसाया उन्दै न' औ ओमफ्राय बे हौवासाया गिदिर औ सानैल' बिसोरनि थाखाय आर'ज खालामनो हागोन सारा औ जागोन दे आखिरबाद आर'ज न' जागोन होमबा पालक थुदो जमायै खालामना होनोसै नोंसोर मेगन मोनसे फाबानो जाबाय आं खालामनोसै बावहारिया ओरै फैदो हय गथ'फोरा बाय जना होदो आं बोर बिना होनो हय आर'ज खालामनि मेगन मिसिबदो जिनि सिगाङाव थानाय आफा इसोर बे सानै गथ'खौ आखिरबाद खालाम आफा इसोर बे फिसाला गिदिरा आफा इसोर नामाबा मामोन आं बावगारलायबाय आफा इसोर आं मारै आखिरबाद बिबावगोन दा आफा इसोर ओइ नामाबा मामोन ओइ गथ'आ नामाबा मामोन ओइ जाम्बा गथ' नामाबा मामोन ओइ गथ' नामाबा मामोन आफा इसोर बे उन्दै फिसाजोनि नामखौलाय आं मिथिखायो आफा इसोर बिनिया जाखासिगोन आफा इसोर बे फिसाला गोदोनियानो सोर मा नाममोन आफा इसोर आं बावगारबाय आफा इसोर जेखियानो जादोंला गासैखौबो नों खोनासंबाय होनना फोथायबाय आमेन होमबा जों थांलायनोसै ना परिसराव जोंहा गिर्जानिबो सम दं थलायदो दे मोजां फराय दे बाबु दे नानि मोजां फराय महरियाबो थादो औ पालक 216 डेट दंमोनदां बेलासिनि गिर्जाया औ थौ ready sir जागोन दे फैजोबबायदां न' गिर्जायाव मानसिफोरा दायो जोंहा सारा आर'ज खालामफैगोन फैनो हासिगोन बयबो मेगन मिसिबगोन आं आर'ज खालामनि आं बुंदों मेगन मिसिबगोन बयबो आर'ज खालामनि जिनि सिगाङाव थानाय आफा नों सैमा नोङो बोरमा नोङो दाउ नोङो मा गान्दा आफा इसोर नोङो खानस्रि नोङो खांख्राइ नोङो मानजालु नोङो मानसि नोङो गासैखौबो सोरजिबाय आमेन